औ नै दा आं फैलायबाय आरोखि थियाटार नायनो सोर दं सोर गैया नोंथांमोना आं देखायलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थादो। हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल प्लिज ब्लग नोंथांमोनखौ बरायबाय। नै दा आङो थियाटार नायनो थांगासिनो आरोना गाइस। थियाटारनि नामानो जाहैबाय आइराखि। आइराखिनि मेन गुबै फावखुंग्रियानो जाबाय आब' पाम्पुलि गयारि। आब' पाम्पुलि गयारिखौथ' गासिबो सिनायियानो जानो हागौ। आब' पाम्पुलि गयारिया बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सासे सिनियर आर्टिस्ट। बिथाङा सासे फावखुंग्रि आरोखि थियाटारनि। नोंथांमोना नायलांबाय था जाहाथे स्किप खालामालासिनो आं भिडिअखौ नायलांबाय थागोन आं बेखौ आसा खालामबाय। आब' पाम्पुलि गयारिजों आरोखि थियाटाराव सासे मेन एक्टर्सबो दंफायो। बिथांनि नामा जेंगाव। आं बिथांनि मेन गुबै मुंखौ मिथिया। फारियै देखायलांनो नाजागोन आं नोंथांमोननो जेसांखिनि हायो। जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन आं बेखौ आसा खालामबाय। फार्स्ट स्टार्टिं आब' पाम्पुलि गयारि। दसे नायदो समायना रमायना मोसानायखौ।
थ' नै दा जोबलायबाय आरो बेलेग मोसानाय नायनोसैलाय जोङो लावगि डान्स गासै जोबलायबाय नै दा ग्रुप डान्स नायनोसैलाय जोङो मोसानाया जोबोद मोजां जायो बिथांमोना नायदो बरिया मोसादों
दानिया फैदो मेन गुबै आयदायाव नै सुरु जाबाय नाटकआ जाजेनलांदो सोरबाबा हारफादों बोराय हौवाजों आरो सोरबाबा हारफादों मुस्लिम बांगालजों आरो सोरबाबा साख्रियावलाय फिसायखौ गमरायनानै आदुवा खालामनानै बै रांनि जलंगाखौ गावनि आखाइ मुसौ लाबोनायखौ नुवाखै नामा? नायदो बाथा देवाननि रला बुरै जादों बिथांनि रलाबो मोजाङै नैबेना लोगोफोरा फैलायबाय मालाय पाम्पुलि गोरियाबो बेरायनो फैदों बिसोर लोगोफोरा ini cuma calon gitu ya.
이보정 애보정. 아, 누구야? 아, 로히, 예스. 만수이. Memangnya, angser, belok putih keserau, boleh jangan lain, angsernya boleh. Mana? Nggak ini kok mana? Ini termana? Ascolta, mi state, ma